तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है नागिरनो खुदाबो सिमांनि रायजोआव हास्थायो नोंखौ दाबो बायफ्लेनाय गोरबोआव Welcome back to Don Baklari nोंथांमोन बयखौबो चाकास खुलुमबाय बयखौबो ओमफ्राय दुखुनि बाथ्रा बे रंजाब्लाबो दुखुनि बाथ्राया बे इउटिउबारफ्रा साफ्रोमाबो मोनसे दुखु थायो उमुक केमेरा मोजां गैया माइक्रोफन मोजां गैया शुट खालामनो हाया भिडिअ ओमफ्राय मेथाइफोर बनायनो हाया बायदि मिउजिक होब्लाबो प्रब्लेम बागेरा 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 बिनि गेजेरावबो ओरैबायदि दुस्तु मानसिफोर दङ जायफोरा हेक खालामो एकाउन्टखौ मालायनि एकाउन्टखौ एकदम डेमेज खालामना होयो प्रब्लेम क्रिएट एकदम बिग प्रब्लेम फर इउटिउबार्स स नोंथांमोना सिन्था खालामालासिनो जोंनि ब्रादार कपिल ब्रनि चेनेलखौ आं नोंथांमोननो होनोसै नैबे आंनि डिसक्रिप्शनाव नोंथांमोना नायदो ओमफ्राय फुल मासुब जितु सिगाङाव दामलांबाय बे मेथाइखौ आं होनोसै डिसक्रिप्शनाव स नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम लोगोसे नोंथांमोननियाव स्मल रिक्वेस्ट नोंथांमोना जायफोरा गाज्रि धान्दा लानानै बिनि चेनेलखौ माबा मोनसे खालामनो बायदि सानो एकदम बे हाबाखौ जोंनिफ्राय दामावखा ओमफ्राय मानसिफोरा मेगन सानानो अलमस्ट चेक खालामो ओमफ्राय बायदि आरो दा बुंनोनो माने बोरैबा मोनसे मा होनना बुजायबावनो जायो मानसिफोरखौ स गाइस कपिल ब्र बिथांखौ नोंथांमोना सापर्ट खालामदो बिथांनि चेनेलखौ आं डिसक्रिप्शनाव होगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालाम लोगोसे बिथांनि चेनेल जितु सिगां प्रिभियास आं सं प्ले खालामबाय बिनि फुल संखौबो मासुब संखौबो नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोननो हागोन स नोंथांमोना थांनानै नायदो थेंक इउ